बिपेखौ नायनो बाबाय मा नोंबो मोना जोमोरो नोंबो गासैबो नायखंख्रेया नोंबोखौनो मोनामा जोंनि बान्दि रान्दि जाबाय मालाया मोनो मुख्रि बायदिसिना खुन्दुंजोंलाय मा होयोलाय नोंथांमोननि गामिया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव माबायदि सरकार दानायखौ लुबैयो जोंनिया बे गोदान सरकारखौनो लुबैयो बोराय सरकारखौ नांलिया जोंनो जेबो मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै जोंनि गामियावहाय कौटि कौटि थाखा बिथांमोना जानानै फोजोबनानै गारलांबाय बे समाव जोङो सेनं माजगाव गामिनि रायजो राजानि खाथियाव दङ बे समावहाय जोंनि खाथियाव दङ आयं आबै गासैबो जोंनि खाथियाव दङ जों बिथांमोननिफ्राय मिथिनानै लागोन बिथांमोना फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय माबायदि सरकार फैनायखौ लुबैयो जों बिथांमोननिफ्राय मिथिनानै लागोन गिबियावनो आयं आबै गासैखौबो जों बिथांमोनखौहाय बरायग्रोबाय जों दा बे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव माबायदि सरकार फैनायखौ लुबैयो जों बे दा बे पिपिएलखौनो जों दा आसा खालायदों जों बेखौनो देना होनो थाखाय जों रायजो राजाफ्रा सोबानो सापर्टखौ खालायदों दा एखेबारे जों ट्रेक्टरनि सावगारियावनो जों माबा होगोन सौगोन जों बुगोरा नायनो ना जोमोरो माबाखै बिपेखौ नायनो बाबाय बेयावनो होगोन ट्रेक्टराव होगोन बिपिएफखौ माने कारन नायनो बाखै मा नोंबो मोना जोमोरो नोंबो गासैबो नायखंख्रेया लेट्रिनबो होआखै नामा गैथ्रा जों लेट्रिनबो मोना जेबो मोना जोंबो सिनो रोङा होनना बुङो बा हागानाय होनना बुङो आं बिनि दायो जों आरोबाव सासे आबैनिफ्राय मिथिनानै लागोन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहा नोंथांमोनाहै माने माबायदि केन्डिडेट दा देरहालांनायखौ लुबैयो जोंना बेखौनो लुगैदोरा मामा फिसौफोर बे बिदिसिखौनो लुगैदोरा दा जों नोंबोखौनो मोनामा जोंनि बान्दि रान्दि जाबाय मालाया मोनो मुख्रि बायदिसिना खुन्दुंजोंलाय मा होयोलाय न'लाय गैथारा साथा गांसेबो गैया दिनै आरो आंना मोनथारा आबैयाहै मा होनो बिद्ध पेन्सन बिदि माबा मोनबाय नामा मोना पेन्सन मोनाखै मोना गैया मोना बिदु पानि मोनाखै आं हौवा गैया बिदु पानि मोनाखै गैया मोनाखै दा बिदिब्ला देग्लाय नोंथांमोना माबायदि सरकारनो भट होनो सानदों बे दा फैबाय थानाय बेखौनो मोजां लुबैदो आरो जों सावकार ट्रेक्टरनि सावगारियावनो देरहानो जुजिदो आरो आबै मोनाखै बा गावनि समस्याखौ बिथांमोना फोरमायदों नोंथांमोननि गामिया फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव माबायदि सरकार दानायखौ लुबैयो जोंनिया बे गोदान सरकारखौनो लुबैयो बोराय सरकारखौ नांलिया जोंनो गोदान सरकारखौनो लुबैदोरा बोराय सरकारखौ मानो नांलिया जेबो मोनाखै जेबो मोनाखै आबैया पेन्सन मोनदों ना मोना मोनाखै पेन्सन मोनाखै न' मोनदों ना मोना न' आन्था गांसे मोन्दोंमोन बेनिफ्राय आरो जेबो गैया लेट्रिन मोनदों ना मोना लेट्रिनाबो दा बयसो बारा दिन जायाखै देग्लायसो जोंनि खाथियाव दंबावो आरोबाव सासे मादै जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि बिथांमोननि गामिनिफ्राय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय माबायदि सरकार दानायखौ लुबैयो बिथांमोननि गामिनिफ्राय जों बेखौ मिथिनानै लागोन नोंथांमोननि गामिनिफ्राय फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहा माबायदि सरकार दानायखौ लुबैयो जोङो दायो जोंनि गामिनिफ्राय माने लुगैयो माने जाख्ल'नाय गैयि सरकारखौ माने जोङो आरो माबानायखौ लुगैयो आरो दा बिदिबा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना इउपिपिएल जोङो इउपिपिएल मानो होनबा जों सोलायनायखौ लुगैयो दा बेनिफ्राय थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जोंनि बिटिसिखौ सासन खालामबाय बेवहाय नोंथांमोननि गामियावहाय डेभेलपमेन्टनि नामाव मा मोन्दोंमोन जेबो मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै जोंनि गामियावहाय खुलुमबाय बे समाव जोङो दंफैयो 35 नं मोदैबारि समस्तिनि सिङाव थानाय मोदैबारि प्राइमारिनि सिङाव थानाय 1 नं माजगाव गामियावहाय बे गामियावहाय जोङो दंफैयो बे समावहा जोङो बे गामिनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनानै लानि गिबियावनो जों बिथां आफादगिरिखौ जोंनि चेनेलाव बरायग्रोबाय खुलुमबाय नोंथांमोननि गामियावहाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियावहाय नोंथांमोननि गामियावहाय माबायदि सरकार दानायखौ लुबैयो जोंनि नंसे माजगामि बृहत्तर माजगामि ओनसोलनि गासैबो बर' सुबुंफोरा बेखौनो लुबैयोदि जोंनि बर' जातिया जाहाथे मोजाङै मोजां मोनसे रायजो जानो हानायनि थासारिखौ इयुननि जा फैबाय थानाय सोरखार बेयो जाहाथे लाबोनो हायो आरो जोङो गोबां दुखु जारलायाव गोबां आंखालाव गोग्लैनानै दङ जोङो गासैबो बर' माहारिनि बाथ्राखौ दायो बुंथ'वालासिनो जोङो जोंनि नंसे माजगामिनि बे ओनसोलनि बे हालामनि जायफोर माने सुबुङा गोग्लैयो बिथांमोननि दुखु दाहाफोरा गोबां
गिबि गिबियावनो जोङो दैनि आंखालाव गोग्लैनानै दङ जोंनि आबादारि बिथांमोना गोबाव सम नाजानायनि गेजेरजों मोनसे बान्दो मोननो हादोंमोन भुलानाथ बान्दो बे भुलानाथ बान्दोआ दासिमबो जोंनो मोजाङै दै होनो हायाखै बयबो रायजो राजाया बे भुलानाथ बान्दोनिफ्राय मोजाङै मोजां दै मोनालासैनो जोबोद जारलायाव आबाद खालामनो गोनां जादों जेराव जोङो खम आबादखौ मोननो हादों खम जोङो फिथाइखौ मोननो हादों बेराफारसेथिं जाफोर सोरखार दङ थांनाय सोरखारफोरा बे बान्दोखौ लानानैनो माने गाखिर होनाय माने गाय बादि खामानि मावगासिनो दङ बे बान्दोनिफ्राय गिदिर गिदिर गोबां ठिकादारफोरखौ लाबोनानै कौटि कौटि थाखानि खामानि मावहोबाय जा सोरखारफोरा मावहोबाय बिथांमोना मोनजाबाय नाथाय जोंनि आबादारि बिथांमोना दायो हा थांजाबाय हाया गरा गुगानानै गासैबो हाया आबाद मावनो माने जालिया आबाद जालिया आरोबाव बेराफारसेथिं मोनसे केनेलथिं दैया थांलिया दैया नामथानानै थायो बेबायदि खामानि मावनानै कौटि कौटि थाखा बिथांमोना जानानै फोजोबनानै गारलांबाय सोरबा हा थांजादों सोरबा दुखु जारलायाव गफबनानै बिबायारि जानो गोनां जादों जाय माने बान्दोखौ बे जायगायाव फज'दों फाथिदों बे जायगायाव जोंहा जेबो आबादानो जालिया नैथियाव जोंनि लामा लामसानि जोबोद असुबिदा जा लामा लामसाफोरखौ बोसोराव खोनफाहै खोनाय जायो गुवार खालामनाय जायो आरोबाव सेन्ड ग्रेभेल होनायनि स्किम लाबोनाय जायो नाथाय बेफोरो मोजाङै मोजां जाया जे गेसेबहैनो थायो जोबोद हाब्रु जोङो दा समाव थांजायोब्लाबो दैज्लां समाव गोबां माने दुखु जालायाव सात जालायाव गोग्लैनो गोनां जायो जेराव गंसे गारि हाबनो हाया जेराव गंसे थेला हाबनो हाया खामानि दामानि मावनो हाया बेबायदि आरोबाव गोबां जोंनि स्कुल कलेजफोरा जोंनि स्कुलफोरा गामि हिसाबै जोंनि प्राइमारि स्कुल गुदि फरायसालिफोरा मोजां हालोदाव गैया बेवहाय शिक्षक माने फोरोंगिरि जोंहा गैया गोमालांबाय थादों जा रिटायार जालांबाय थादों गोदान बेवहाय फोरोंगिरि थिसननो हायाखै मा मावनानै दङ सोरखारफोरा सिगांनि सोरखारफोरा बेखौ जोङो सानस'नो हायाखै फैबाय थानाय सोरखारा जाहाथे बेफोर सोलोंथाइनि बिथिङावबो गोसो होयो जोंनि समाजारि जाफोर खामानि बेफोरावबो गोसो होनानै जाहाथे हिउमेन रिसोर्सखौ मोजाङै मोजां खालामनानै जोंखौ माने जौगाखांनाय लामायाव लानानै थाङो बेखौनो जोङो आसा खालामदों जाय सोरखारा इयुनाव सोरखार दागोन जोंनि बिटिआइडि एबा बिटिआरआव बिथांमोना जाहाथे बे ओनसोलखौबो मोजाङै नायनानै जोंनि बिटिआरखौ जाफुंसार खालामो आरो गुबुन गुबुन सुबिदाफोरखौबो बेफोर जायगायाव लाबोनानै जोंखौ जौगासार होनायाव मदद होगोन होननानै जोङो आसा खालामो जोङो बयखौबो खावलायदों बयबो पार्टिफोरानो जोंनि बे हालामाव फैनो हागौ बिथांमोना भोट बिनो हागौ नाथाय बिथांमोनखौ जोङो बुंबोगासिनो दङ जोंनि बे जायगानि जाहाथे खामानिफोरखौ मावो बिथांमोना जोंखौ दावगालांनायाव हेफाजाब होयो बेखौ जोङो खावलायगोन लोगोसेयैनो गासैबो बर' हारिनि मोजां खामानिफोरखौ मावनानै मोनसे माने गोग्गो मोनसे आलादा हादोर जाहाथे इयुनाव जाफुंसार खालामो बिटिआर सुक्तिखौ माने फारि फारियै जाफुंसार खालामनानै जोंनि बर' हारिखौ मुलुगाव जोंसार खालामो जौगासार होयो बेखौनो आसा फारिबाय आरो इयुनाव जाहाथे फैबाय थानाय दोलोफोरा मोजाङै मोजां बे बर' माहारिखौ खौसे खालामनानै दावगालांहोबाय थानायखौनो आसा खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथाङाहाय गामिनि गासैबो प्रब्लेमफोरखौ लानानै गासैयावनो सरजाबनानै बुंलांबाय दा नोंथांमोनाहाय फैबाय थानाय माने बिटिसि इलेक्सननि उनावहाय माबायदि सरकार दाजानायखौ लुबैदों फैबाय थानाय सोरखारा बेबायदिखौ जोङो जाजानायखौ लुबैदों जे बृहत्तर बर' समाजनि जाफोर आंखाल दङ जोंनि भगतपारा मोदैबुरि ओनसोलाव गोबां बर' गामिया बिटिसि एबा बिटिआरआव हाबाखै दा बिथांमोना बर' गामि बिथांमोना सात जाल्लायाव दङ आसामनि सिङाव बिथांमोना रायजो जानानै दङ गोबां सुबिदाफोरखौनो मोना बिथांमोनखौ नारख्रेबनानै दोनदों राव हारिमु बायदिसिना माने थुनलाइ बेफोराव बिथांमोनखौ दावगानो होआखै बेफोरखौ जोङो नुनो मोन्दों आरोबाव बिसोरो नासयजादों जे आसाम सोरखारनि सिङाव माबाफोर खामानि दामानि मावनो थाङोब्ला साख्रि बाख्रियानो जा शिक्षा लानो थांनायानो जा बेनिफ्राय बिथांमोना नासयजादों बिथांमोनखौ माने नारथ्रोदनानै बिटिसिनि खामानि बिटिसियाव नोंथांमोना खामानि मोनगोन बेयाव थां बेबायदिहै होननाय जोङो खोनानो मोन्दों आरो गोबां अफिस कासारि जोंनि बे बिटिआर बिटिसियाव गोग्लैयाखै आसामनि सिङावनो दङ भगतपारा ओनसोल एबा मोदैबुरि ओनसोलाव दा बेफोरखौ गासैखौबो जाय सोरखारा लाबोयो आरो बेफोर सरकारखौ
लाबोनो आङो खावलायदों जे इयुनाव फैबाय थानाय सोरखारा जोंनि भगतपारा मोदैबुरि हालामनि गासैबो बर' समाजखौ जों बिटिआरनि माने बेन्दोङाव लाबोनो थाखाय आङो खावलायगोन। Republic News, impartial, authentic, fast.